समनि रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनै जोङो दान्दिसे सम बेवहाय जिरायनायनि गुबै जाहोनखौ जों फोरमायनो सानदों। दा बे समाव आंजों लोगोआव दङ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गेलेमु नेहाथारि रजेन दैमारि बिथां आरो जोंनि मावथि बिथांमोना गुबुन मोनसे हाबाफारियाव दङ। दा नैबे समाव जों मोनसे फरायसाफोरनि गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बाक्सा जिल्ला आनजादसा रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो थांनाय 14 डिसेम्बराव जोङो खुंफुंदोंमोन। बे लेखायाव जोङो गासै फर्म फिलआप खालामनाय सुबुंनि अनजिमा एबा फरायसानि अनजिमा मोननो हादोंमोन जोङो 2407। बेनिनो 2111 जोंनि फरायसा बिथांमोना आनजादाव जिरायदोंमोन आरो बे आनजादाव जिरायनायनि गेजेरजों बिथांमोना गावबा गावनि रोंगौथिखौ OMR शीटनि गेजेरजों जोंनो फोरमायबाय आरो बेखौनो जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो दिनै फोरमायनो आखायाव लादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो फरायसाफोरखौ गावनि मेलेमखौ सुनायजों लोगोसे गुन गोनां जि सोलोंथाइ लानाय बे हाबाफारियाव जाहाथे बाहागो लानो हायो, बे थांखिजों जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो बेनिनो दिनै जोङो फिथाइ महरै मोननो हादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो टप 5 बासिनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो दिनै फोसावनो सानदों। जों टप 5 खौल' बेवहाय फोसावगोन, नाथाय गुबुन जिखिनि आनजाद लिरगिरि बिथांमोन दंमोन बिथांमोनखौ जोङो PDF नि गेजेरजों आनसलिकनि थ्रुयै जोङो बिथांमोननो हरनाय जागोन। दा जोङो गिबियाव थाखो 7 नि टप 5 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फंबाय बिनानावमोननि मुंखौ जों फारियै फोसावलांनो सानदों। थाखो 7 आव जोंहा टप 5 नि गिबि जि सेथि पजिशन बेखौ मोननो हादोंमोन अरगें बर', बाथौ आश्रम गोजौ फरायसालि नबस्थि। बिथाङा 87 जौखोन्दो लानानै नबस्थि दखरानिफ्राय सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। नैथियाव जोंहा दानसोरां मुसाहारि NK बेटबारि हाइ स्कुल 80 जौखोन्दो लानानै बिथाङा राबां दखरानिफ्राय देरहासार जानो हादों। थामथियाव दङ जोंहा सनब बर', बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाखात। बिथाङा दक्षिण बास्का, बिथाङा 78 जौखोन्दो लानानै आवग्रिनो हादों आरो ब्रैथियाव दङ जोंहा जिबिका बसुमतारि, हाथरखि फरायसालि सालबारि। बिथाङाबो सालबारिनिफ्राय 77 जौखोन्दो लानानै ब्रैथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो बाथियाव जोंहा सानै दङ फारियै खाम्फा नार्जारि, हाथरखि फरायसालि सालबारि आरो उत्पल बर', बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाखात। बिथांमोना 76 जौखोन्दो लानानै बाथि मासिखौ आवग्रिनो हादों थाखो 7 निफ्राय। खाम्फा नार्जारि बिथांनि दखराया जाबाय खारिजा बिजनि आरो उत्पल बर' बिथांनि दखराया जाबाय मेदाखात दखरा। दा बिथांमोननिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो बिथांमोननिसिम जोङो बरायनायखौ बावहरदों आरो थिग बे लेखायैनो थाखो 8 आव जोंहा टप 5 मासिनि गिबि मासिखौ आवग्रिनो हादों जोंहा जौतिस बसुमतारि, बिरगोस्रि गार्लस एमइ स्कुल राबां दखरानिफ्राय बिथाङा 80 जौखोन्दो लानानै 8 थाखोनि सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। बेनि उनाव जोंहा सुरेश दैमारि, गेरुवा गरखालि गलक दास एमइ फरायसालिनिफ्राय बिथाङा 78 जौखोन्दो लानानै बागानपारा दखरानि बेन्दोंनिफ्राय नैथि मासिखौ आवग्रिनो हादों। थामथियाव जोंहा त्रिदिप नार्जारि, गेरुवा गरखालि सहिद गलक दास गेजेर फरायसालिनिफ्राय बिथाङाबो 77 जौखोन्दो लानानै बागानपारा दखरानिफ्राय थामथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो ब्रैथियाव जोंहा बिबिका बसुमतारि, खामार दैसा गोजौ फरायसालि सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा 76 जौखोन्दो लानानै ब्रैथि मासि आवग्रिनो हादों। जोबथि जोंहा बाथि जि पजिशन बेखौ थाखो 8 आवबो जोंहा सानै फरायसा बिथांमोना आवग्रिनो हादों। सन्जिब बर', राजा इरागदाव एमइ स्कुल, बिथाङा बागानपारा दखरानिफ्राय 75 जौखोन्दो लानानै आरो दिदोमसा बर', बाथौ आश्रम गोजौ फरायसालि अदालबारिनिफ्राय बिथाङाबो 75 जौखोन्दो लानानै दक्षिण बास्का दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा देरहासार जानो हादों आरो बिथांमोननिसिम जोङो जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर आरो बरायनायखौ जासिहरदों। बे आनजादनि गेजेरजों जाय बिथांमोना टप 5 मासि मोननो हाबाय बिथांमोना जोबोर गोजोननाय मोनगोन, नाथाय जाय बिथांमोना देरहासार जानो हायाखै एबा मासि मोननो हायाखै बिथांमोनखौबो जोङो फिन इयुनाव बेबायदिनो आनजाद होनायनि गेजेरजों फरायनायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गावबा गावनि सोलोंथाइखौ मोजां फारसे
आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो बेखौ जोङो जिल्ला आफादनिफ्राय जोङो हास्थायदों। आसा खालामो बिथांमोना फिन खेबसेबाव बिथांमोना बेबायदि टेलेन्ट सार्च एग्जाम जिरायनायनि गेजेरजों बिथांमोना गावबा गावनि रोंगौथिखौ इयुनाव दिन्थिलांनो हागोन आरो जिउआव सासे जाफुंसार मानसि एबा सुबुं जानो हागोन बेखौ जों आसा खालामनो हायो। आरो आङो नैबे मेडियानि गेजेरजोंनो जोंनि सामलाय आफाद बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनो सानदों। गिबियावनो जोंहा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंजों आनजाद खुंजासिम आरो दिनै रिजाल्ट होजासिम बिथांमोना हेफाजाब होनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावहरदों। आरो जोंनि चेयारमेन, कन्ट्रलार, एग्जाम आफादनि आरो टिचार काउन्सिल बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर। दखरा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो इनभिजिलेटर बिथांमोनाबो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै मोगथां महराव बिथांमोना खालामफैनो हाबाय। आरो जोंनि जिल्ला आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर। आरो फरायसा बिथांमोनखौ इयुनाव आरोबाव 10% लानानै उथ्रिसार जानो हादों दिनै। इयुनाव बेनिख्रुइ बांसिन मोजांसिन आरो जोंनि बाक्सा ओनसोल, जोंनि आसाम, जोंनि जि हादोर बेखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हाथों आरो बेजोंनो जोंनि हारिखौ इयुन फारसे गोजौ लामायाव लांनो हाथों। लोगोसे मोनसे खोथाखौ आङो रोखा फोरमायनो सानो जे जाय बिथांमोना दिनै टप 5 मासिखौ आवग्रिनो हादों बिथांमोनखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 21थि बोसोरसालिया थान्दै जखनथाइ बेनि 19 जानुवारि 2026 बे खालाराव जोङो बिथांमोनखौ बरायनो सानदों। मानोना 21थि थान्दै जखनथाइ बेयो मुसलपुरावनो जागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ बै सानखालि फैनानै जोंनि बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय। गासैनिसिमबो साबायखर, गोजोन्थों।